गल्ला के मेरे बूबा यहाँ सर जोंबो दसे रायलायनो कमेंट करो 10 लोग कौन है सोर दङ दे कमेंट खालामदो कौन है कमेंट करो 10 लोग
कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कमेन्ट गाइस लुक कमेन्ट कर दो गाइस लुक कौन है सोर सोर दङ दे कमेन्ट खालामदो कमेन्ट खालामाबा आं बोरै मिन्थिनो कमेन्ट दोस्त लोग कौन है आंनि जिउजों दान्दिसेल' मोजां मोनफ्लानानै फावथिना खालामलांनानै नों आंखौ दिनै मेगनावसो मोदै हुगारना जायखौ आं जिउ जोबजासे मोजां मोनदोंमोन नों दिनै आंखौ लामा ससेयावनो बिबायारि खालामलांबाय आंहा दंमोन गोबां सिमां सुजुनानै नोंखौ लानानै नाथाय दिनै बालागोरानाव हाथा हामा नों आंखौ गालांबाय जोंहा मनिका ब्रह्म आंनि एलबिआव नुजाफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम जोंहा गुड इभिनिं होनहरदों इभिनिं खबर सबर मोजां ना मनिका ब्रह्म जोंहा मनिका ब्रह्मआनो बुंबावदों लाइक डान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय खबर सबरा मोजां ना मनिका समायना गारनानै थांबाय जोंहा मनिका ब्रह्मआ बुंदों दंसाबो गेजेरावनो ह नंगौ नामा दा मोनानि मा ओंख्रि संखो नोंलाय जिउ माहामै मोजां मोननायखौ मालाबाबो बोखानो हाया जावरिखांनाय दै माब्लाबाबो खोमोरलांनो हाया जोंहा मनिका ब्रह्मआ बुंदों गिदिंबायसो नोंना अह नंगौ नामा टावारालाय माथो बहुद नांदों टावार नांबाबो आंना बहुद प्रब्लेम जाबाय थायोलै नेटानो जोंना मनिका ब्रह्मआ बुंदों नोंहालाय मा खबर आंहाबो बिदिनोसै मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो आरो बर्थमान
जोंहा मनिका ब्रह्मआ बुंदों आलु गरसिसो ह नंगौ नामा? गोथावानो दे आलु गरसिबाबो। जोंहाथ' गरसिखौनो दाबो मोनजाफेरबावाखैनो। जाहानावबो दङ दंनायालाय मा गरसिथाय एकदमबारे गिदिर गिदिर गोलाव गोलावनो। जानोनो गिनानैनो जायाखैनो। रानानै मोनजोबगुलायबावबाय। जोंहा आब' बिबुथि फैदों। आब' बिबुथि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब' बिबुथि। खबर सबरा बोरै? हेलौ आगै सना ओखि लाइक दान। थेंकिउ आब' लाइक होनायनि थाखाय। आब' बिबुथिया बुंदों अन। मनिका ब्रह्मआ बुंदों नाइस नाइसनो अह। आब' बिबुथि मा ओंख्रि संखो नोंलाय? जोंहा आब' बिबुथिया अन होननानै बुंदों। मनिका ब्रह्मआ आब' बिबुथि मा ओंख्रि सना ओरैसै सनासो जाहरबावबाय। सोरां एस टि रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय। आब' सोरां हि होनहरदों। खबर सबरा मोजां ना आब' सोरां? मा ओंख्रि जानानै फैखो? लाइक होआखैबा लाइक होदो दे आब' सोरां मोनसे। सोरां एसटिआ बुंबावदों मा खालामदों दं नै जिरायनानै एलबि होगासिनो आं आब' सोरां। जोंहा आब' बिबुथिया बुंदों थास' बिसं आलु नाफाम आरो टमेट' बाथोनसो आगै आयौ बहुद गोथावथार माथो आब' बिबुथि बाव जानो थांनांगौमोन आंखौबो लेंहरनांगौमोन आब'। थांगौमोन ना आंबो। सोरां एसटिआ मोजां अह नंगौ नामा? मोजांसो जानांगौ आब' सोरां। सोरां एसटिआ बुंबावनो आं ओंखाम संगासिनो अह नंगौ नामा? दे दे संबाय था आब'। सोरां एसटिआ अनल' दे दे दे। आब' सोरां गोथाव संनानै जा। मनिका ब्रह्मआ बुंदों सोरां सना मा खबर? आब' बिबुथिया मा बुंबावखो मनिका आगै थास' बिसं नाफाम आरो टमेट' बाथोनसो आगै नोंस्रालाय? मनिकाखौ सोंहरबाय आब' बिबुथिया नोंस्रालाय मा ओंख्रिनो खोन्थाहरदो। जोंहा आब' बिबुथियालाय मा मेसेजखौ दानखो आब' बिबुथि? आब' बिबुथिया बुंदों सरि हि आब' अह नंगौ नामा? सोरां एसटिआ बुंदों दं मनिका सना नंगौ नामा? सना ओखि माइनाव लुथारसै नामा? सोरां एसटिआ ओंखाम संगासिनो अह।
जोंहा सोरां एसटिआ बुंबावदों बिबु आगै मा खालामदों? आब' बिबुथिखौसो होनबाय नामा? सोरां एसटि सोरां एसटिआ बुंबावदों आं अनल' अह नंगौ नामा दे जोंहा मनिका ब्रह्मआ गोथाव आब' जोंना गरसि आलु लाइसो अह गोथावलै नोंसिनाबो आलु गरसियाबो गोथाव जायोना संनो रोंबा। जोंहा आब' बिबुथिया बुंहरदों ओंख्रि संदों आब'। अह नोंहाबो ओंख्रि संगासिनो नामा आब' बिबुथि? सोरां एसटिआ बुंबावदों अनल' दे मनिका ब्रह्मआबो अन कमेन्ट खालामदो दे अनल' थानानै मा जानो कमेन्ट खालामबाय था दे। जोंहा इन्द्रा सर्गियारि फैदों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। खबर सबरा बोरै इन्द्रा सर्गियारि हि होनहरदों आरो कमेन्ट खालामदो गाइसमेन आब'मोन कमेन्ट खालामदो दे। जोंहा आब' बिबुथिया मा होनहरखो मनिका आगै नोंनिखौसो जानो लुबैबाय ओरैसै गावना गोथावथार आब' बिबुथिया मनिकानिखौसो जानो लुगैबाय होनबा। मनिका जोंहा आब' बिबुथिनो एसे खुबैनानै हर जाथोंसै बियो गोथावनो। आब' बिबुथिया गाबहरबायसो गाबनानै खुगा माथेबावबायसो आरो बे जोंहा मनिका ब्रह्मआ मा होनदों आंनो ओंख्रिसो संदोंहाय। इन्द्रा सर्गियारिया बुंदों नोंनालाय आंनाबो बेबायदिनोसै आरो मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो दङ। जोंहा आब' बिबुथिया मा होनखो नों आब' बिबुथि मालाबा जानो थांगोन दे आंबो क'क्राझाराव। आब' बिबुथिया बुंदों ओरैसै ने आगै औ दे आब' बिबुथि जोंहा आब' बिबुदों ओं आगै आखाइ आजावहरगुलायबावबाय आरो आब' बिबुथिया जोंहा सोरां एसटि अन सोरां एसटिआ बुंबावदों दायो 8थायाव लाइभआव फैदे थांगोन दे आब' थांगोन मानो थाङा जानो आङो सोबनिबो एलबियाव गिदिंखाबाय थायो आङो।
सिन्था खालामनो नाङा दे आब', थांगोन आं। जोंहा मनिका ब्रह्मआ बुंदों, आं माथो नोंसिनि कमेन्टखौनो नुफैयासै आब' बिबुथि। अह' नंगौ नामा? कमेन्टखौनो नुवासै होनबा? जोंहा आब' बिबुथिया मा बुंदों, नोंसिनालाय आगै मा ओंख्रि? जोंना दालिसो जागोन, ओमफ्राय दहाय सानसुनि बयलार भाजा दंदां। ओंख्रि गैया ओमफ्राय बेनोसै आरो। नोंसिनासो गोथाव गोथावथार आब' बिबुथि। जाहैनो थांगोन आंबो र', साननैसोबा। जोंहा आब' बिबुथिया बुंबावदों, फैदे आगै, औ थांखागोन आङो आब' बिबुथि नोंसिनाव। जोंहा मनिका ब्रह्मआ अन होननानै बुंहरदों आरो। अनावनो दं आरो। थेंक इउ अनाव थानायनि थाखाय। मनिका ब्रह्मआ बुंदों, आब' नोंलाय लाइभ होआ नामा? दा दसे थानानै होगोनदां बेबो आब' बिबुथिया। होयो, मानो होआ जानो, बे आब' बिबुथिया होखायो। दसेबाबो होयो बेयो। मनिका ब्रह्म अन। दे आब'मोन खालामदोलाय। ओंखाम ओंख्रि संनायाव बेस्थ' जाजोब्बाय नामा आब'मोन नोंसोरलाय? औ। बिस्रानावलाय सोर मानसि दं एफा दावराव? जुमाय सोलोंदों नामा? जोंहा मनिका ब्रह्मआ अन होनदों आरो। थेंक इउ अन थानायनि थाखाय। जोंहा आब' बिबुथिया मा बुंदों, होयो मनिका आगै दा 7थायाव। जोंहा आरोबाव आब' बिबुथिया मा बुंबावदों, 7:30 मनिका ब्रह्मआ बुंबावदों, हिनजावफोरबाथाय बिदिनोसै आरो आगै। अह' नंगौ नामा आब' मनिका? जोंहा मनिका ब्रह्मआ बुंबावदों, दे आब'। जिन्सि होनहरदों। हेलौ कैसे हो आप? कमेन्ट करो जिन्सि। जोंहा आब' बिबुथिया बुंबावदों, नों
बेसेयाव होयो मनिका आगै? जोंहा मनिका ब्रह्मआ बुंदों 9थायाव दसे होलाबायनोसै आब'। नंगौ नामा? LB रायजोनिसो जाबायलै गासिबो LB डाटा खुलिबानो क्लिं क्लां फैलाबायबाय थायो। बिबुथि आब'आ बुंदों अह आगै। बिबुथि आब'आ बुंहरो दे दा आंनाव दसे थादो आंबो थागोन दे सना। ओरैसै आब' बिबुथिया। जोंहा दिपा ब्लग सौफैनो हादों आंनि LBआव। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होनहरदों हेलौ। खबर सबर बोरै मोजां ना दिपा ब्लग? जोंहा मनिका ब्रह्मआ बुंहरदों 9थायाव दसे होलाबायनोसै आब'। दे थांगोन दे जोङो आब' बिबुथिजों आंजों थांगोन दे। नोंनि LBआव गावसिहैजोबसै जोङो आब' बिबुथिजों आंजों। नंगौना नङा आब' बिबुथि कमेन्टआव खोन्थाहरलाय दे। गासिबो थांजोबथारबाय नामा? जोंहा हलि मलि बड' सौफैनो हादों आंनि LBआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। हलि मनि हेलौ होनहरदों आरो हेलौ सालथे खबर सबरा मोजां ना? लाइक होआखैबा लाइक होदो दे फिसानो मोनसेनो। जोंहा हलि मनिया हेलौ होनहरदों। जोंहा मनिका ब्रह्मआ अन। हलि मलि हेलौ होनहरदों आरो। जोंहा मनिका ब्रह्मआ अन होनदों आरो। हलि मलि बड' अनलाइन। मा ओंख्रि मोनजाखो सालथे? ना जाथ'वाखैनो नामा? हलि मलि अन। हलि मलि लाइक डान। आयुषा ग्रामार गामेर हेलौ होनहरदों आरो हेलौ कैसे हो दोस्त? हलि मलि बड' अनलाइन मनिका ब्रह्म आब' दे। हलि मलि बड'आ बुंदों जाथ'वाखै खैथायावथो जायो नोंलाय? खबर सबराथ' मोजां ना हलि मलि? जोंहा हलि मलिया बुंबावदों अनलाइन। जोंहा मनिका ब्रह्म आब'आ मा बुंदों आं दसे खामानि मावनि दे
अह नंगौ नामा? दे जोंहा बिबुथि आब'आ मा बुंदों अन जोंहा मनिका ब्रह्मआ र'नो मनिका ब्रह्मआ अन दं नंगौ नामा? हलिमलि थांबाय नामा नोंलाय? कमेन्ट खालाम दे हलिमलि सालथे जोंहा आब' बिबुथिया मा बुंदों अनलाइन क्लासनो ओरैसै अबेनि सोलोंनानै फैलायलायखो बेलाय आब' बिबुथियालाय? ओमफ्राय आब' बिबुथिया गाबहरबाय आरो एकदमबारे मोदै र' गनानै मानो गाबखो आब' बिबुथि? गाबनाङा दे गुमैया फैथ'वाखै नामा आब' बिबुथि? आंनि साननाया सागै मोगै जाबाय सिखौनो आं गन्दानो नोंखौ खावनालायनो मा पापनि साजा होनो सानखो आंखौ थैनो बायदि मोजां मोनो रोमै बिरलाङो नोंसोरहा अननायगोन बेसेबांबा गोजानाव मेगननि मोदै लाना जोंहा आब' बिबुथिया मा बुंखो खम जारला इम'जिन देखायहरबाय आरो मिनिदोंसो हाय आगै अह नंगौ नामा? आब' बिबुथिया मा बुंबावखो निउस नायदों आगै अह आब' निउसखौ नोंनि मिनिनाया गोदै गोदै सिमां मेगननि मोदै लाना जोंहा गोमबोर सिं सालथे सौफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय गोमबोर सिं सालथे अनलाइन क्लास दं आंहा दिनै ओरैसै अबेयाव लाहैनो सानखो नोंलाय क्लासखौलाय सालथे अनलाइन क्लासखौ आब' बिबुथिजों लाजा अनलाइन क्लासखौ आब' बिबुथियाबो नोगोद हायो अनलाइन क्लासखौ जोंहा आब' बिबुथिया बुंदों अह होननानै बुंहरबाय आरो आब' बिबुथिया बुंदों मालै दुगा ओरैसै सालथेखौसो होनखो ना आंखौसो होनखोलै नोंलाय आब' बिबुथि जोंहा सालथेया बुंदों नो
खबर सबरा बोरै सालथे मोजां ना? मा ओंख्रि जाखो सालथे ना जाथ'वाखैनो? जोंहा सालथेया बुंदों आहा दुगि ओरैसै जोंहा सालथेया। जोंहा आब' बिबुथिया मा बुंदों लाइभ नायना ओंखायाव मा होनखो लाइभ नायना ओंख्रियाव संख्रि होनो बावबाय ओरैसै आब' बिबुथिया होनबा दा गुमैजों रायजासिगोन होनबा नोङो। ओंख्रियावनो संख्रि होनो बावबायबा दैल'ल'सो जासिगोन माथो आब' बिबुथि दै होफिननानै संख्रि होफिनदो आब' बिबुथि नङाबा रायजागोन माथो नोंलाय आब' बिबुथि गुमैजों। जोंहा मनिका आब'आ अन होननानै बुंहरदों। जोंहा आब' बिबुथिया बुंदों फै दुगा आं फोरोंनि। जोंहा सालथेया बुंदों हाहा दुगि। मनिका आब'आ बुंदों मा खबर आगै गोमबोर। बिजि ट्राइबेल हेलौ गाइस इभिनिं हेलौ इभिनिं। बिटि ट्राइबेल हेलौ लाइक डान अह थेंक इउ। बिजि ट्रेभेल अन ब्र' अके। मनिका आब'आ बुंदों मैया लाइभ होनायावनो उन्दुलांदोंसो आं आगै गोमबोरसिं। अह नंगौ नामा मानोथो उन्दुलांनाय नोंलाय मनिका आब'? उन्दुनो नोगोद ओंखारथारदोंमोन नामा ओंखायनो उन्दुलांबाय नोङो? बिजि ट्राइबेल लाइक डान ब्र' थेंक इउ। जोंहा सालथेया बुंदों मोजां मनिका आब'। आरो सालथेया बुंबावदों थांगोन दुगि अह। जोंना आब' बिबुथिया फोरोंनो हायोलै सालथे। बेजोंनो सोलोंजा नोङो आब' बिबुथिया हाखायो। जोंहा आब' बिबुथिया बुंदों दे दुगाखौ फोरोंजाया आगै बियार मेथाइल' जाना फैयो अह नंगौ नामा? मेथाइ बिहरनांगौलै सालथेनाव आब' बिबुथि। मेथाइ बिहरनांगौ सालथेनाव। अबावबा बे बेस्थ' जाबाय थायोना। मैयाबो भलिबलसो गेलेदोंमोननो बे आब' बिबुथि। जेनखोना देरहाबोखोथाय सालथे खोन्थाहरलाय। बाजिसो गेलेदों ना मादोंमोन नोङो? जोंहा आब' बिबुथिया बुंदों होबाय आगै मोनथ'खायाखैमोन ओंख्रिया अह नंगौ नामा आब'? बिटि ट्राइबेल लाइक दा जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों दुगि हा मिनिहरबाय आरो बे। जोंहा बिटि ट्राइबेला बुंदों मनिका सिस्टार मा खबर अह।
जोंहा आब' बिबुथिया बुंदों खालि लेखाखौनो फोरोङा। नंगौ नामा? खालि बादाम मेथाइ जाना फैयो, लेखाखौनो फोरोङा। नंगौ नामा? गोमबोर सालथेया बुंदों आंबो उन्दुलांदों आब' मनिका। उन्दुलांनायखायनो ओंखायनो जेबो फरायनो रोङाखै नोङो आब'जों आंजों एफा कमेन्ट हरदों जोङो, ओंखायनो उन्दुलांनायखायनो फरायनो रोङासै नोङो सालथे। जोंहा मनिका आब'आ बुंदों मोजां बिजि ब्रादार नोंहालाय? जोंहा आब' बिबुथिया बुंदों बरिया। जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों नोंगौ दुगि। ओरैसै सालथेया आब' बिबुथिजों सालथेजों नोगोद एदावलायो इसोर सानैजों। बिटिजि मनिका सिस्टार मा खबर? मनिका ब्रह्मआ नोंखौनो बुंदों आं आगै गोमबोर। नंगौ नामा? मनिका ब्रह्म मोजां बिटिजि ब्रादार आब' बिबुथि दुगा आगै ओखि ओरैसै। गोमबोरसिं सालथेया बुंदों आं खुनुरोखोम अनल' बाबायनो हादों लाइभखौहाय उन्दुलांदों। नंगौ नामा? मेंनानै उन्दुनाय नालाय सालथे खेबसेनो थांखाबाय बे। जोंहा सालथेया बुंबावदों दुगि मनिका। गोमबोरसिं सालथेया बुंदों मैया देरहाबोदों सालथे। बेसेबांनि बाजि जायामोन सालथे भलिबला? मनिका ब्रह्मआ बुंदों ओंखाम जानि र'। मोनबाय होनबा आब' मनिका? आंनोबो गारहरदो एसे गारदावहरदो गोजा बियारखौ। जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों दिनै जेनबाय सालथे। ओरैसै जेनफिनबायबो होनबा लोगो लोगोनो सालथे। मैया देरहानानै दिनै जेनफिनबाय होनबा। जोंहा गोमस्रां ब्लग सफैनो हादों आंनि एलबियाव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गोमस्रां ब्लग लाइक होआखैबा लाइक होदो दे अननानै मोनसे। हेलौ बस बुंहरदों आरो हेलौ। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों गोमबोरसिं सालथे मा खबर? गोमस्रां ब्लग थांबाय नामा नोङो? कमेन्ट हरफिन दे दङबा। जोंहा सालथेया बुंदों सम बुलायबावोसो जोंहा गोमबोरसिं सालथेया मिनिहरबावबाय आरो एकदमबारे मेगनजों मोदै गगुलायनानै आरो। जोंहा आब' बिबुथियाबो एकदमबारे मिनिहरनानै
मिनिनो हागुलायिनि खुगा माथेफिनगुलायनानै थाफिनबाय आरो ना आब' बिबुति। जोंहा सालथेया बुंदों बयलारनि सोमोन दिनै अह आसा थाबोबाय नामा सालथे लाबोनो? आसायाथ' थाखासिगोन एफा गेलेनानै मेंनायाव। सालथेया बुंबावदों मैया ना फैसामोन अह खै हाजार मोनबोखो सालथे गेलेनानै? गोमबोरसिं सालथेया बुंबावदों आरो आब' बिबुतिया बुंदों अन दे आगै सना मा जानोसैनो नोंगुमैया अह दे जा आब'। जादो दे आब' बिबुति। गोमस्रां ब्लक थगायाखै आंनाव मोजां नुवाखै नोंनि लाइफखौ मा खालाम नांगौ? मा होनखो गोमस्रां ब्लकआ? थाङाखै आंनाव मोजां नुवाखै नोंनि लाइफखौ मा खालामनांगौ? बुजियासै आं मा बुंखो जेनेबा नोङो गोमस्रां ब्लक? थाङाखै आंनाव मोजां नुवाखै नोंनि लाइफखौ मा खालामनांगौ? अह नंगौ नामा? खबर सबरा मोजां ना गोमस्रां ब्लक? मा ओंख्रि जानानै फैखो? हरदो दे। जोंहा सालथेया मा बुंदों? आंबो दे। अह नंगौ नामा आंनोबो दे नो। जोंहा आब' बिबुतिया बुंदों जोंहा आरोबाव आब' बिबुतिया बुंदों अन दे औ आब' सना ओखि। जोंहा सालथेया बुंदों औ। सालथेया बुंबावदों 2000ल' आरो नंगौ नामा? दिनैनियासो होनबा जेनबाय आरोना सालथे। जोंहा गोमस्रां ब्लकआ बुंदों मेसेजखौ मोजां नुवाखै अह नंगौ नामा? जोंहा गोमस्रां ब्लकआ बुंबावदों लाइक दान थेंक इउ गोमस्रां ब्लक लाइक होनायनि थाखाय। गोमस्रां ब्लकआ बुंदों एसे थाब फराय कमेन्टआ ओरैसै दे फरायगोन थाब हरबानो जाबाय नोंबो गोमस्रां ब्लक कमेन्टखौ। आंबो फरायनो थाखाय थियारि जानानै थाबाय गोमस्रां ब्लक कमेन्टखौ फरायनो। गोमस्रां ब्लकआ बुंदों 3 लाइक दान अके। गोमस्रां ब्लकआ बुंदों गावसिबाय आं लागाव ओरैसै दे गावसिहरबाय था नोङो बेसेबां गावसिनो हायो आरोना। आंबो फरायनो थाखाय थियारि आरो। गोमस्रां ब्लकआ बुंदों नोंथ' आंनाव थाङा होनबाबो फैबावबायसो आं अह नंगौ नामा? नों दहायो माबाबा गोमस्रां ब्लक नोङो लाइभ होबा आङो साइकेलसो सालायबोगासिनोमोन आङो हजोंनिफ्राय बेयाव आं बोरै हाबनो हानांगौ जाखो नोंनि माबायाव एलबियाव? दुखु मोननाङा दे उनाव थांगोन आङो गाबोन होबा नोंनाव थांगोन आंनो खोन्थाहरबानो जाबाय आरो गोमस्रां ब्लक। जोंहा आब' बिबुतिया अननो। गोमस्रां ब्लकआ बुंदों आंनाव मानो थांनो बायो नोंलाय आंनि लाइफआव अह गोमस्रां ब्लक नोंखौ मा बुंबावनो आङो थांगोन मानो थाङा जानो
समानो मिलायाबा बोरै थांनो हानांगौ जाखो। नोंनि लाइभ होनाय समाव आंहा मालाबा समाव सोलाबानो अकल मोनाबाल'सो सोलाबो आंहा। सानाव सोरनावबा दसे ओरैनो हाबहैलाबायो आङो टाइम मोनबा। नोंनि लाइभ होनाय टाइमाव आङो सोलाबानो। गोमस्रां ब्लगआ बुंदों गाव सिबाय आं ओरैसै। जोंहा सालथेया बुंदों बयलार जानो बा मा बुंखो बयलार जानो खादोंमोन नामा सालथे लिरनाया बयलार जानो बाखादोंमोन आं नंगौ नामा। गोमस्रां ब्लगआ बुंदों मा ओंख्रि जाखो बियार बस। जोंना ओंख्रिया दालिजों बयलार फाजासो गोमस्रां ब्लग गोथाव नङा। नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो गोमस्रां ब्लग खोन्थाहरदो दे। गोथावबा आंनोबो एसे गारदाव हरदो गोजा बियारजों। गोमस्रां ब्लगआ बुंदों लागाव कमेन्ट ओरैसै। गोमस्रां ब्लगआ बुंदों गोमबोरसिं सालथे आंखौ सिनायला नामा नोंलाय मा रायलायला आंजों ओरैसै। मानो सिनाया जानो सिनायो दे। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंबावदों 12ता बाजियाव होफिनग्रा जानोसै आं लाइभखौ सानसुनि आरो नाबानिता स्टेटास आंनि एलबिआव सफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नाबिता नोंनिसिम। हेलौ मा खालामदों नंगौ नामा। जेबो खालामाखै लाइभ होदों आरो। जोंहा सालथेया बुंदों गोजांनायाव जाला नंगौ नामा। गस्ला सुइथार गानाखै होनबा नोङो सालथे। मानसियानो दा न'आवसो गैगोना गैया नों सालथे खोन्थाहरलाय। बेलेगावसो दंबायदि मोनदां आं नोंखौ। गोजांलायनायनि खोथा। जोंहा गोमसां ब्लगआ बुंदों एसे स्पिड फराय ब्रा बियार बस नंगौ नामा फरायगासिनो आङो नोंसिनि कमेन्टआनो थाब सफैयाखै आंनाव। थाब हरबानो आंबो थाब फरायनो हायो आरो। जोंहा बिबुथि आब'आ अन। जोंहा सालथेया बुंबावदों आं गारियावसोलै माथो होनो हायाखै आरो गारि सिङावसो दं आरोना सालथे। भलिबल गेलेनानै फैगासिनो आरोना न'थिंजाय माने। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों दे जेबो नङा गोमस्रां सालथे गोमबोरसिं सालथे नंगौ नामा। जोंहा गोमस्रां ब्लगआ बुंदों बिबुथि आब' मा ओंख्रि जाखो। जोंहा सालथेया बुंदों लामायावसो न'आव गैया नंगौ नामा। सालथेया लामायावसो बांसिन थाखायो आरो माने। दे सोर दङ एबारना कमेन्टखौ गावसिनानै हरजोबदो दे आंबो फरायबायानो थाबाय थानोसै। जोब्बाय दे।
कमेन्ट हरदो सोर सोर अन दङ कमेन्टखौ गावसिनानै हरजोबदो। जोंहा मबाइलालाय मा जाखो? माथो कमेन्टखौनो नुवासै आङो। जोंहा गोमस्रां ब्लगआ मा बुंदोंमोन? बियार बस नोंनि लाइफनि मानसिफोरा माथो रावबो रायलायाब्रा थांनोसैलां बिदिबा बाय बाय आंजों रायलायला आलाय। ओरैसै गोमस्रां ब्लग मानो बिदि नोंलाय? एफा थाब थांथारनोसै होनबा नोङो? मारै जाखो आंना? जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों नो। गोमस्रां ब्लगआ बुंदों नोंनो रायलायनाङा होनना बादा होदों थादो बायबाय ओरैसै बा। मानो बादा होनांगौ जाखो आंलाय? गोमस्रां ब्लग बादा होलाबायो नामाब्रा? दे कमेन्ट खालाम गोमस्रां ब्लग। गावनि ओंख्रिखौ खोन्थाहरासै माथो आंनो। जाजानो गिदों नामा नोंलाय फिसाजो मोननायखाय? गोमस्रां ब्लग थांबाय नामा नोंलाय? कमेन्ट खालामहरलाय दे। गोजा बियार गारदावहैनै दारबां हाजोआव। गोजा बियार गारदावहैनो जोमै हाजोआव। जोंहा गोमबोरसिं सालथेया अन दं आरो थेंक इउ सालथे अन थानायनि थाखाय। जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों कमेन्टखौनो लिरनो हाया गोजांनाया। अह नंगौ नामा? गारि सायावबो गोजांगासिनो आरोना सालथे। गुसुआबो बांसिन जाथारदों। आथिं आखाइ सुखोजोबखायो मोनाबाथाय गुसुआ आयौ। दसेखौनो थानोनो हाया आरो बाहेरायाव ओंखारनोनो हाया गुसुआनो।
दाबो न'सिम सफैयाखै होनबा नोङो सालथे? लामायावसो दंगासिनो आरोना? जोंहा SM बड' ब्लग सफैनो हादों। आंनि LB आव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आब'निसिम। जोंहा आब'आ बुंदों हेलौ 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 हेलौनो। हेलौ हेलौ आब'। मा ओंख्रि संनानै फैखो नों आब'? खबर सबरा मोजां ना आब'? जोंहा आब' SM बड' ब्लगआ बुंदों दासो हाय आंहा। अह' नंगौ नामा? दे जेबो नङा। खबर सबरा मोजां ना आब'? अबाव थांनानै फैखो? सोरखौ दोनलांखो? ए। SM बड' ब्लग आब' लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे मोनसे फिसानो। दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ। माथो सिरि थाजोबथारबायलै। गोजांनायाव एसे इन्टारेस्ट कमेन्ट हरदो दे। जोंहा आब' बिबुथिया माबा ओंखाम जानाया जाखांबाय नामा? अन होनहरगुलायदों जोंना आब' बिबुथिया। जोंहा SM बड' ब्लगआ जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों गोमस्रां हाब दिनैसो लोगो मोनबाय आं। अह' नंगौ नामा? थांबाय दांलै बे गोमस्रां ब्लगआ। बारा गोबाव थाया बेयो। बिसालथेनाव थाब थाब थांबाय थायो बियो। जोंहा आब' बिबुथिया बुंदों ओंखाम जाबाय दं आगै। दे जाबाय था आब'। सिरिनो गबागब सोनानै जाबाय था आब'। जोंहा सालथेया बुंदों अन। आरोबाव सालथेया बुंबावदों अनलाइन। जोंहा आब' बिबुथिया बुंदों दुगा फै जानोबा। आब' बिबुथिया लेंहरलायबाय। जोंहा SM बड' ब्लग आब'आ बुंदों र' गोमस्रां। जोंहा आब' बिबुथिया बुंदों अनलाइन दे। औ आब'। जोंहा सालथेया बुंदों अनलाइन जानोसै दुगि। अनलाइन जानिसो दुगि ओरैसै। जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों ब्लु होदो दे। जोंहा नंगौ नामा? ब्लु होबाय दे आङो आब'। सोरजों लोगो जानो जादो दे।
जाबियार गारदावहैनि दारबां हाजोआव हाय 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 गारदावहैनि दारबां हाजोआव अमा सावनायनो सोंनायनि समायना गोसो जोंहा सालथेया बुंदों नो दाबो न'आव सफैथाराखै नामा नोंलाय सालथे? एफा गुसुआव बोरै थाबाय थानो हाखो नों सालथे? गस्ला सुइथार गाना जुथा गाना मा गानानो? जोंहा सालथेया बुंबावदों गैया दाबो सौहैयाखै। बोरै जाबावगोन सालथे गोजांनायाव आयौ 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 मारै थानो हाखो नों सालथे? एफा गुसु बोथोराव लोगोफोरनाव बिथ'नानै गान सालथे गोजांनाया बारा गोजां जानाङालै सालथे। जोंहा कमेन्ट खालामदो दे। जोङो सालथेदों सहायनानै थानांबाय माथो खालामबावनो ना सालथे उफाय गैला। गोजांनानैबाबो थानांसिगोन। सोर सोर थाङामोन गामिनि ज' गेलेहैदोंमोन नामा सालथे? नोंखौ एंगारनानै कमेन्ट खालामदो दे आब'मोन आदामोन सोर सोर दङ ना माखोथाय कमेन्टबो हरफिनासै माथो बेलाय। सानि अननायाव थांनानै थानो बे बुहुमनिफ्राय गोजानाव थानांबाय आङो बै सिमांनि सहायनो हायै बहुद गोजानाव जोंहा एस एम बड' ब्लगआ बुंदों लाइक दान थेंक इउ आब' लाइक होनायनि थाखाय। मा ओंख्रि जायामोन नों आब' खोन्थाहरदो दे कमेन्टआव। खबर सबरा बोरै मोजां ना? ओंखाम जाखांखोना जायाखै खोन्थाहरदो दे।
हाजोनि साजाखोना हायेननि साजाखोथाय बै गावदांना बिबार थमायना जारां समायना सिख्लाया हाजोनि साजाखोना हायेननि जोंहा आब' बिबुथि थोरसि सुदोंमोन सुखांबाय बाव आब'आ नोगोद मावथिलै मोनायावनो जाबाय मोनायावनो स्रां स्रिं सुनानै दोनजोबखाबाय जोंना आब' बिबुथिया नोगोद मावथि आरोना आब' बिबुथि मोनायावनो जानायखौ मोनायावनो सुनानै स्रां माने फुङाव सिखारदो संदोल' आरोना आब' बिबुथि भेरि भेरि नाइस आब' बिबुथि खामानियाव जेना आरो नोंना आब' बिबुथि लोगो लोगो जाबाय लोगो लोगो स्रां स्रिं मा मोफ्लामबाय थाखो मबाइलालाय मोजांखौनो नुवाखै नामा मा जाखो माथो मोफ्लामबाय थाखो आयै गल गल गिदिंलायबाय होनबा टावारानो आस'खान्दा टावारलै बेलाय टावारानो नुवाखै गल गलसो गिदिंलायबाय नेटआनो प्रब्लेम जानानै होलायलायबाय नोंना मा जाबावगोनसै जोंहा DN अफिसियेल फैनो हादों आंनि लोगोआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय DN अफिसियेल गुड इभिनिं ब्र लाइक होआखैबा लाइक होदो दे DN अफिसियेल जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों गोमबोर सिं हेलौ होनहरदों आरो जोंहा साल्थाया बुंदों अन आरोबाव साल्थाया बुंबावदों मिसेस SM हि होनहरदों आरो बिबुथि आब'आ बुंदों आगै
फुङाव गाइखेर फुदुंनांगौ खम जारला ओरैसै आरो हेलौ ब्र लाइक दे डिएन ब्र जोंहा एसएम बड' ब्लगआ बुंदों दे लोगो खालामबाय जोंहा गोमबोर सालथे जोंहा एसएम बड' ब्लगआ लोगो खालामबायनो नोंखौ रिटार्न हरफिनबानो जाबाय सालथे एसएम बड' ब्लगनो जोंहा बिबुथि आब'आ बुंदों दाबो ओंखाम जाया आगै जानोसै आब' दसे थाबावनानै जोंहा सालथेया बुंदों एसएम कमेन्ट हर दे जोंहा एसएम बड' ब्लगआ बुंदों थांथ' नाङा दे भिडिअ नायना साब खालामनि गोमबोर सालथे नोंखौ थांथ' नाङा बुंदों आरो जोंहा एसएम आब'आ भिडिअ नायनानै खालामहरनो नागिरदों आरो बेयो जोंहा बिबुथि आब'आ बुंदों र' दे आगै जोंहा सालथेया बुंदों अके एसएमबि होननानै बुंहरदों आरो कमेन्ट खालामदो दे आब'मोन आंना मथथे नांथानानै दं आरो टावार गैयियाव इनि गल गल गिदिंबाय थादों ओंखायनोथ' जायाखै नांथानानै थाबाय थादों आरो जायगायानो गरायफबनाय जायगासो नालाय ओंखायनो टावार नांनो नागिरा आरो गिदिंबायसो थायोबा मा जाबावनो कमेन्ट खालामहरदो दे हाय थांजोब्बायसो नामा रावबो गैला नामा जोंहा आब'आ अन होननानै बुंहरदों आरो अन थानायनि थाखाय आब' मा ओंख्रि जायामोन दे खोन्थाहरलाय जोंहा एसएम बड' ब्लगआ बुंदों गोमबोर आगै भिडिअ नायना खालाम गोमबोर आगै भिडिअ नायना साब खालामबाय कमेन्ट चेक
सालथे जोंहा SM बड' ब्लगआ खालामबायनो भिडिअ नायनानै कमेन्टखौ चेक खालामनांगौनो SM बड' ब्लगनो रिटार्न खालामबानो जाबाय नायनानै जोंहा DN अफिसियेला बुंहरदों हेलौ ब्र' खबर सबर मोजां ना लाइक होआखैबा लाइक होदो दे DN अफिसियेल जोंहा गोमबोरसिं सालथेया बुंदों अके CM SM DN अफिसियेला बुंदों गोमबोरसिं जइन मी प्लिज सालथे नोंखौ DN अफिसियेला लेंहरदों लोगो जानो लोगो जालायबानो जाबाय ब्लु नांगौबा बिबानो जाबाय आं होगोन SM बड' ब्लगआ बुंदों जोंहा हाग्रानि थास' नासोमोन अह गोथावथार माथो आब' गोथावथार आब' ओंख्रिया जोंहा अफिसियेला ब्लु हो सोर सोरजों लोगो गैया लोगो जाबानो जाबाय जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों बेक हरफिनदो आगै गोमबोर अह नंगौ नामा सालथेया बेक हरफिनगासिनो दंदां सिन्था खालामनाङा सालथेया हरफिनखायो आब' कमेन्ट खालाम दे कमेन्ट मासि सिरि सिरि जाखोलै फटाफट कमेन्ट हरदो दे जोंहा DN अफिसियेला बुंदों गोमबोरसिं साब खालामबाय आंखौबो खालाम अह खालामगोन दे DN अफिसियेल सिन्था खालामनो नाङा सालथेया हरफिनगोन कमेन्टल' हरनानै दोन बे रिटार्न हरफिनगोन कमेन्ट दे जोंहा SM बड' ब्लग आब'आ बुंदों अन खबर सबरा मोजां ना आब' SM बड' ब्लग मानसिफ्रानो थांजोब्बायसो दां गैलानो कमेन्ट हरग्रायानो मालायफोरनावसो नोगोद बुरजा कमेन्ट खालामदो दे सोर अन दङ नों रजेनि वालपेपार दं गोरबो खनायाव मा दं
जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों DN अफिसियेल हि नुदों आरो DN अफिसियेल नैबे SM बड' ब्लगआ लोगो जानो लेंहरदोंदां लोगो जा बेजोंबो माथो खालामबावनो बेसो गाहायनिसो SM बड' ब्लगआ बुंदों अबाव खारजोबखो मानसिफ्रा गैलालै आब' दहायसो एसे फैसाबलाबायदोंमोन गैला खारजोब्बाय जों सानैल'सै दां दसेनो फैयो दसेनो खारो मालाय मानसिफ्रानो दसेखौनो थाथेरलाया जेराव मानसि ज्राव ज्राव नुयो बेयाव ज्राव ज्राव हाबहैलायबाय बेनिफ्राय आरोबाव दसेनो स्रिं स्र' जासिगोनलाय SM बड' ब्लग आब' खबरफ्रा मोजां दा नोंहा कमेन्ट हरदो दे जोंहा बिबुथि आब' बुंदों आगै आं ओंखारथ'नोसै दे आब' दे बाय LB होनो नामा नों आब' LB होनोसैबा ओंखारदो दे आब' आंबो दसे थाबावनोसै दसे थानानै माबानोसै नोंनि LBआव जइन जाहैनोसै आब' जोंहा SM बड' ब्लगआ बुंदों मोजां फंबाय नंगौ नामा मोजांसो जानांगौ आब' SM बड' ब्लग नोंस्रा न'खराव साबैसे दं आब' सोर सोर दङ खोन्थाहरलाय देलाय बेसो गाहायनिसो जोंहा आब'आ बुंदों साथामल' आं बाबु बोराय नंगौ नामा गुमैयालाय मा मावो हो आब' नोंनि खाथियाव फोरमायबावगोन महराबो माबादि गोदै गोदैरा महराबो माबादि बुथारबायसो महराबो माबादि
कमेन्ट खालामदो दे। मानसियानो गैला। मा जाबावगोन जाखो। बयबो एलबि होसावजोबो। सोर साबैसेनि एलबिआव हाबनो। बयबो होसावजोबो एलबि। जोंहा आब'आ बुंदों पाक्का मिस्ट्रिहाय बाव। नंगौ नामा आब'? बहुद मोजांलै। मिस्ट्रि जानो हादों बहुद मोजां। जेरावबो लामा आन्दाया। खामानि जेरावबो मोनो मिस्ट्रि जाबाथाय। बयबो नागिरो मिस्ट्रि। दाथ' आरोबाव आइ नि न' मोननाय ना। बयनोबो नांगौ मिस्थ्रि बयहाबो न' मोनदों। नोंस्रालाय मोनाखै नामा आब' आइ नि सरखारनि न'खौ? जोंहा आब'आ मा बुंदों? होआनो जोंहानो नंगौ नामा? उनावहाय मोनगोन दे लासैनो। लासैनो मोनगोन दे आब' सिन्था खालामनो नाङा। बयनोबो होजोबगोन लासैनो। जोंहा दा सिगाङाव नाम थागोरनाय बेनो होग्रोदों लासैनो मोनगोन दे आब' सिन्था खालामनो नाङा। सरखारनि न'आव लासैनो मोनगोन। उन्दुबायबो नामा आब'? कमेन्ट खालामदो दे आब'। गैलाहाय रावबो। थायालै आब' नोङो आंनावबो मानसिसो फैयो सानदोंमोन ना आब'? गैया आंनावबो बेबायदिनो। नोंनाव जेनेखा थायो आंनावबो बेबायदिनो आब'। दसेल' हुर हुर फैयो दसेनो थांफिनजोबखायो आरो। माने थाखायानो। दसेनो फैयो दसेनो थाङो दसेनो फैयो दसेनो थाङो माने। फात्ताखौनो मोनस्लाबा आरो। थांलाय फैलाय जाखायो आरो मानसिफ्रा। हुर फैयो हुर थांफिनो आरो दसेनो। फात्ताखौनो मोनस्लाबा आरो। बेलेगफोरनावसो मालाय जा फरायख'नोनो हागौलायो ज्राव गैयो आरो। मालाय बिस्रा
एकदमबारे एसे गिदिर जाखाबायना मालाय 2K 3K 1K थांगौलायनाय जाबाय नालाय। कमेन्ट खालामहरदो दे आब' आंबो दोननोसै। कमेन्ट खालामहरलाय दे आब'। ना थांबायसो नामा? जोंहा आब'आ बुंदों बेनोथ'हाय आगै मा बुंगोन दा नंगौ नामा? दहायो आब' आं नोंनो हरजोब्बाय आंनि आइडि थानायखौ। मोनसे ना मोननै दंबावोदां आं बेखौबो हरबावगोन आं नोंनो आब'। मबाइल गंसेयावसो दंमोन। दाहाय हरबावगोन आङो आब' नोंनो। थांबायसो नामा आब' नोंलाय कमेन्ट खालामहरलाय देलाय। अन दङ होनबा आब'। थेंक इउ अन थानायनि थाखाय। आं नोंनो दा मोनसे आइडि हरबावगोन आङो मोनसे ना मोननै दंबावो नायनि आङो। मबाइल गंसेयाव दं आरो। दा हरबावगोन आङो। कमेन्टखौ मोनजोबखादों दा आब' नोङो आंनिखौ? नायस लिरनानै हरजोबखादोंमोन आङो माने। कमेन्टआव खोन्थाहरलाय देलाय मोनगोन ना मोनाखै? जोंहा आब'आ बुंदों औ मोनजोबदों आगै। खैथा थांनाय 6था ना 7था थांदोंमोन आब' नोंनाव? खोन्थाहरलाय देलाय। खैथा थांनायमोन खोन्थाहरलाय देलाय आब'। थांबाय नामा नोंलाय आब'? खोन्थाहरदो दे। जोंहा बि अफिसियेल ब्लग
सौफैनो हादों आंनि एलबिआव रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय नोंनिसिम। हेलौ होनहरदों। हेलौ हेलौ खबर सबर बोरै कमेन्ट खालाम दे। जोंहा एम बड' ब्लग आब'आ अन दं आरो थेंक इउ आब' अन थानायनि थाखाय। जोंहा लुपि आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आं एस एम साब खालामबाय अह नंगौ नामा थेंक इउ। एस एम बड' ब्लग दा मोननै हरबा दा मोननै हरबा मोनबा जागोन। हरबा मोनबा जागोन अह थेंक इउ आब' दे। लाइक होनानै होदो दे आब'। जोंहा बि अफिसियेल ब्लग थांबाय नामा नोंलाय? मोनसेल' कमेन्ट खालामनानै ब्लग। आखिरी जो साथी है रावबो फैला दसेनो थाङो दसेनो फैयो मा जाबावगोन जाखो। आब' देलाय कमेन्ट खालामहरलाय आं दोननोसैमोन माने आब'। कमेन्ट खालामलाय दे मोनसे। जोंहा उपेन्द्र बाग्ला उपेन्द्र बिग्राय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय धन्यबाद आरो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आं एस एम मोनसे हरबावबाय अह थेंक इउ।
SM बड' ब्लग आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो? जोंहा माबासो आब' दालिजों बयलार भाजासो। जोंहा हलि मलि सौफैनो हादों। रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हलि मलि। लाइक होआखैबा लाइक होदो दे। फै सोर लोगो गैया आंजों फै। माबा SM बड' ब्लग हलि मलिजोंबो लोगो जादो दे। आब' लोगो गैयाबा बेजों हलि मलियाबो नैबे SM बड' ब्लगजों लोगो जादो आब'जों। उपेन्द्र बाग्लारि आं SM साबधान नंगौ नामा दे थेंकिउ। हलि मलि फै बयबो फै लोगो जानोबा। लोगो जादो दे आब' हलि मलिजों। हलि मलि थांबाय नामा नोंलाय कमेन्ट खालाम दे। दसेल' थाथारो। कमेन्ट खालामदो दे आंबो दोननोसै नोंसोर कमेन्ट खालामलाबा। जोङो SM बड' ब्लगआव बुंदों हलि मलि लोगो दंखायो नंगौ नामा? आब' आंबो दोननोसै बाय बाय होनहरदो दे आब'। बाय बाय होनहरदो। बयबो बाय बाय होनहरदो दे। दोननोसै आब' बाय बाय होनहरदो दे। जोंहा लोगोफ्रासो दुखु मोनसिगोन नामा आंखौ।